जय हिन्द। न'आव थांनो थाखाय दिल्ली एयारपर्टआव मोनफैबाय, टार्मिनेल 1। बेनिफ्राय बोथोरा ओरैबायदि गाज्रि, पुरा धुङा बोथोरानो अयथासार गाज्रि। बेसेबा गोबावनि उनाव न'आव थांगोन ना। दा हिनजावनो मा लांनो, हिनजावनो मा लांनो ना एसेबां गोबावनि उनाव। बेवहाय आरो मा बायनो हानो, ओरैबायदि दाम। गोसोम दै लांनांगोन नोंसोरनि बाजैनो, ब्लेक वाटार लांनांगोन, ब्लेक वाटार। 1 लिटारावनो बेसेबां लागोन बेबो 400-500। फ्लाइटआबो लेट आंना, 2 घन्टा लेट फ्लाइटआ। उपाय गैया, मा खालामनो। जिबनाव माने फार्स्ट टाइम आरो फ्लाइट लेट जानाया। मालाबाबो फ्लाइट लेट जाफेराखैमोन। मानो होनोब्ला बोथोरा अयथासार गाज्रि। आसामावथ' अयथासार गाज्रि होननानै बुंदो गुवाहाटियाव। बे बोथोरनि थाखायनो लेट जाबाय। उपाय गैया, न'आवसो थांगोन नालाय मोनहैबानो जासिगोन, मोनहैबानो जासिगोन। 1 जानुवारियाव बार्थडे बानायनांगौ आंहा। 1 जानुवारियाव बार्थडे बानायनो थाखाय फैदोंलै आं न'आव। नायनि जुमाय बथल ओरैबायदि दाम मोनगोन। पेकसेयावनो 5000नि जुमाय बथल दं, 1 पेकआवनो। गेट नाम्बार 33 थांनांगो, गेट नाम्बार 33 आव थांनांगो। नैखौ नाय, नैबेखौ नाय। मा मा बानायदो। बाजैनो माबा मोनसे लांथारनांगोन। ओरैनो आखाइ गोजा थांबा बोरै जानो ना। एयारपर्टनिफ्राय साजायदोंलै ख्रिस्टमासनि, मोजां मोजां साजायथारदों। बेखौथ' गासैबो देखायबाय थायो। नै बेवहाय आलादा साजायबावदों ख्रिस्टमासनि। देखायनि र' एसे देखायनि। बाजैनो मा लांनो हागोन बेसो। साजायदों, मोजां साजायदों। बरिया साजायदों, मोजांथार नुदों। नायनि र'। बाजैनो मा लांनो, नोंसोरनि बाजैनो। बेथिंथ' जेबो गैला। 31, 35 गाहायाव, बेजों जेबो गैला। बेजोंथ' जानाय नंला। दखाना बैहायनो गोजा। नायनि र' मा लांनो हायो। बेवहाय प्रटिन डाब्बा दं, प्रटिन। मा लांनो। जुथा सेन्देलखौथ' बायनो हानाय नङा मानसि गैयाब्ला। मा लांगोन, जि लांजागोन। मा लांनो, सानस'नानो मोनला आं। बेखौथ' मानसि गैयाबा लांनो हानाय नङा बेफोरखौ। र' नायनि मा लांनो।
लांथावना बुस्थुआनो गैया जुमायखौनो लांनांसिगोन खोमा मालाय लोंगासिनो दोङो हो बेथ' बार लोंनोब्ला सोरबा टार्मिनेल 1 आव गैयालै 3 आव बिराद मोजां मोजां बुस्थु मोनो 1 आव गैया मा खालामगोन आं दा हो बेजों थांनि एसे देलायग्रा गोजा पुतला लांनांसिगोन ना पुतला बाजैनो पुतलायाबो समायगोन बरियानो पुतलाया फिसा मोनसे लाना थांनांगोन बाजैनो पुतलाजोंनो थगायनांगोन बाजैखौ ना गिदिंजोब्बाय सोरगिदिं उखैबायबाय मैया हरनिफ्रायनो खालि दङ ओरैबायदि गुसु दिल्लीयाव बापापा ओरैबायदि गुसुखा माबा मोनसे जाना लाग्रोनि आं जाना लानानै नुबाय र' आङो बाजैनो मा लांनांगौ मोनसे पुतला आरो मोनसे मा पारफिउम लांनांगौ पारफिउम बडि स्प्रे मोनसे पारफिउम मोनसे लांनांगौ नुबाय आं मा लांनांगौ बेवहाय माबा मोनसे जाना लाग्रोनोसै नुनायावथ' मोजां मोजांथार नुदो र' माखौ जानो माखौ जानो मोजां मोजां नुदों 240 290 जाना लाग्रोनि बेखौ 400 होना जानो गोनां जायो दै बथलखौ नाय नारेंखलनि साटनि आरो सिरा जानि थाबैनो लोगो मोनगोन जानुवारियाव लोगो मोनथारसिगोन हरसेल'सै अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द